माथो फैला मेन्देलासो खुलुमबाय नै जोंनि सार बिजाथिखौ सिनायथि होनि खुलुमबाय सार खुलुमबाय थुनलाइ आफादावसो गिदिंमोनलै सार रायजोआ नागिरोबा माब्लाबा थुनलाइ माब्लाबा धोरोम माब्लाबा आरो हारिमु आफादावबो बेरायनो नांगोन दा देग्लाय रायजोआ नागिरदों आंखौ केन्डिडेट महरै बे समस्तिनिफ्राय नोंथांमोना अननानै हेफाजाब होलायदो एसे खौसे जानानै फैदोब्रा मा गावजों गावनो गोरोबा रायजोफ्रा थिगैनो दं लिडारफ्रासो गोरोबाना थांनायावबो बिदिनो जेनबायब्रा खौसे जायियावनो खौसे जाना फैदोब्रा थांनायावलाय बोरै जेनलायखो जोंलाय हा माबोरै देरहाखोब्रा जोंथ' थांनायाव गासै बे समस्तिनि बर'नि भटखौ जोंनो मोनजोबदों गुबुन बिजाथिजों जों जेसेबां मोनदों बेबायदि मोनाखै जों बांसिन मोनदोंथ' जोंनो बांसिन मोनदोंथ' नोंथांमोनानो खौसे जानानै जोंनोनो देग्लाय होनो नाजादो देग्लाय जोङो सरकारखौ दाथारगोन देरहामारथ' दे देरहादो दे नोंसोरो बिबार देरहादो होथारनो नाजादो दे देरहादों दे मा जाबावनो जाथिमोन देरहादो दे थांदो रायजोफोर सारमोन दे थांदो दे बाय मा जाबावगोन दे बर' जाथिजों खौसेखौनो जानो रोंला सब गादिनिल' गावबा गावखौल' नायो माथो फैला मेन्देला फंबाय मोनसैलै साराबो केन्डिडेट जाबाय नामा एबार देग्लाय केन्डिडेट जादों आङो सारालाय एलआइसियावसो गिदिङोमोनलै एलआइसियावबो गिदिङो एलआइसियावबो दङ थेवबो रायजो राजानि अननाय आरो लुगैनायाव आङो देग्लाय केन्डिडेट हिसाबै गसंथिबाय आरो थेवबो खौसे जानानै फैब्ला मोजां जायोलै सारमोन बे खौसे होननाय बाथ्राया जाबाय थाखो 4नि फरा बिजाबावसो दंमोनलै फंबाय थांनायावबो जेनबायब्रा नोंसोरो थांनायाव जों जेनाखैथ' माबोरै थांनायाव जों बहुद भट लानानै देरहानो हादोंथ' गुबुन जाथिनि जों बहुद भट मोनदों आरो देरहानो हादों एबार ओंखायनोथ' जोङो सरकार सालायथारगोन गेरेन्टेड एबार जों सरकार सालायनाया नोंसिना फेजेननो हानानै देरहानाय गावनिखौ फेजेननो हानानै देरहानाय जोंनि पार्टियानो बांसिन मोनदों थांनायाव एबारथ' जोङो बिथाङा जुदि केन्डिडेट हिसाबै देरहायोब्ला बयबो जाथिफोरा डेभेलप जानायनि मोनसे चान्स मोनगोन दा नोंथांमोना थिग थाबानो जाबाय नोंथांमोनाल' थिगै थादो दे होमबा हेफाजाब होलायदो खुलुमबाय दावथारबा मोनजालाय बुंनो गोनांखौ बुंदों जेनबा थानाय होना लाब गैया